हादोरसायाव बारहुंखानि सिमब्रेनायनि गोहोम बिटिसि हालामावबो मैखोम खहा गोग्लैदों। बिफां लाइफां न' बां आबाद सिलिंखार, खर' खाफाल आखाइ हमनांदों आबादारिफोरा। मिथिंगानि जावलिया बोरनाय, थांनाय हराव हादोरसानाङैनो जावलिया बारहुंखानि सिमब्रेनायाव मैखोम खहा गोग्लैनाय नुनो मोन्दों। लोगोसे थाइजौ बिबार, मान्दार बिबारनि थफिनायजों रंजालि बैसागुखौ बरायनाय मिथिंगानि मुहिनाय आबिरखौ फिसिलांबाय अखा दामब्राया। बाक्सायाव खर' खाफाल हमनांदों गोबां आबादारि। खाफालनि गोलोमदैखौ हायाव गारनानै बेसर आबाद खालामनाया दा दैनि सिङाव गोदोदों। थांनाय सप्ता मोनसे नागारनो रोङै जे हाबाय थानाय अखानि जाउनाव खहा जादों बेसर आबादफोरा। बाक्सा जिल्लानि मसलपुर महकुमानि सिङाव थानाय थमना, फेब्ला, बोरिमाखा, देवसराखौ लाफानानै गोबां आबाद फोथाराव दा दुखुनांथावना नुथाय। रोजा रोजा रां खरसा खालामना मावनाय आबादा दा खहा जानानै अखानि दैनि सिङाव। मख'जाथावना दि गोबां आबादारिया बेसर आबादखौ फुना दोननानै न'आव लाबोनो खाबु मोनासै, जायनि जाउनाव आबुङै सिलिंखार जालांदों बेसर आबादनि फसला। दुब्लियावनो बेबायदि बेसरफोरा सिलिंखार जालांनायाव दुखुआव गेरेबदों आबादारि रायजोफोरा, जायनि जाउनाव बिसोर आबादारिफोरा दा बिफानारि खुंथायनिफ्राय मदद नागिरदों। बियासे इटा बरखुनर हेने हल इटा आरो तुलबा नरला खमय दिन हल अकस्मात पानियाव परिल पानी परि आरो हेने होगोन। फारसेथिं तामुलपुरनि गोबां जायगायाव बारहुंखानि मैखोम खहा, जायनि जाहोनाव गोबां नखरनि न' बांजों लोगोसे धोन सम्पति खहा जानायनि रादाब मोन्दों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा, खैरानि, आंगारकाटा, बगाजुलि, काउली बायदि ओनसोलनाङैनो बारहुंखानि मैखोम खहा गोग्लैदों। बिफां लाइफांजों लोगोसे गय, थालिर बिफां बायदि सिलिंखार जादों। गोबां नखरनि उखुम मुदा, थिं बिरखारलांनायजों लोगोसेनो इन्जुरफोरा बायलांदों। गामियारि ओनसोलनाङैनो गोबां खहा जानायजों लोगोसे हान्थिनाय लामाफोरा आबुङै बन्द जानो गोनां जायो। जायगा जायगा मोब्लिब तारफोरा जलांदों, खुन्थाफोरा बायलांदों आरो मोब्लिब तारफोरा दंफां बायनायजों होसिनजानानै मोब्लिब फोनांजाबा बन्दबो जायो। ইমান ক্ষতি হৈছে তাৰমানে মানুহৰ ৱাল বেৰা আৰু আমাৰ ঘৰ দৰ তামোল গছ গছনি বহুত ভাঙছে। ইমান ভাঙছে তাৰমানে হঠাৎকে তুফানটো আহি গ'ল না, ইমান তুফান আহিছে তাৰমানে ঘূৰ্ণিবায়ুৰ ধৰণে আছে আৰু ঘূৰি ঘূৰি তুফান দিছে, গছ গছনি আমাৰ ইমান ক্ষতি হৈছে গাঁৱৰ। ব্যুৰো ৰিপৰ্ট, অসম লাইভ 24।